सासे प्रिन्सिपाला गावनि स्कुलनि सासे टिचारजों देहानि सोमोन्दो लाखिनो नाजानाय गाज्रि रेकर्ड नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिनो मोनगोन। नैबे सासे मानसिनि नामा जादों सुनिल आरो बे सासे प्रिन्सिपाल दै। मानो फन खालामो नों गैखालासो गस्ला मोनसे लाबोफानांगौ गस्ला मोनसे स्पर्टिं अ इदिसोनो लाबोआबा जासिगोन देलायसै नों मा खालामगोन खुंथासो नोंनाव जायखौ नोंबो मावदोंमोन माबोरै मावदों दे माबायदि मावदों नों दाय माबायदि मावदों भिडिअ दिखादो ना सबको दिखादो एक एक दिखादो तो स्क्रिनशट सबे स्क्रिनशट दं आंनावबो बाबु नों मोजां नों दाय मावदों नों थाना मा खालामदों नों थांनांगोन ना याव बिसार जागोन दिनैनि बिसार जागोन याव थिग दङ एसेबां पाब्लिकफोरनि गेजेराव लाजिया फांजिया सैमा बायदि बुजाबाय। जेब्ला स्कुलाव राने नानिया जेब्ला जेब्लानाखि स्कुलाव थांनायाव अखा हाबाबो सानै गथ'आ बे क्लास खालामबा बायह्रायाव थाङो दै सानै गथ'आ बायह्रायाव थाङो ओमफ्राय बेयाव सानसेखालि नानि आंखौ फन खालामबाय आदा आं क्लासाव खालामबा आमुगा बायह्रायाव थाङो अखा हाबाबो थाहैयो सकिदारा बुंबाय दे ओमफ्राय सानसेखालि फन खालामबाय नानिया आदा इदि जाबाय होनबाय आं गथ'फोरखौ बुजायगोन होनबाय ओमफ्राय मानो थाङो होनबाय माने बे खोथा फिजिकेल रिलेशनशिप थानायाव मारै खोथा जायो इदि नङा बाबु काहानिखौ बुंनो होगोन काहानिखौ बुंनो होगोन नों मारै प्रिन्सिपाल जानो हाखोलै आरो बे प्रिन्सिपालहा फिसाबो दंबावोनो आरो हिनजावबो दंबावो। फिसा आरो हिनजाव थाखानानैबो मानो बेफोरबायदि आखुखौ सासे प्रिन्सिपाल जानानै मानो सोलोंखो एबा मानो बेफोरबायदि आखुखौ खालामथावना गावनि मान सन्मानखौ बिथाङा लाखिनो हायासै दे। relationship
बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम लोगोफोर जाहाथे गुबुन सिख्लाफोराबो बेफोरबायदि उनाव आरो खालामजाया। आब'नि सेफटिनि खोथा दं, फिउचारनि खोथा दं। नैबे सासे मानसिनि नामा जादों सुनिल आरो बे सासे प्रिन्सिपाल दै। बे कलेजावनो जोंहा आब'आबो बहुत दिननिफ्रायनो क्लास खालामहैगासिनोमोन। बे कलेजावनो जोंहा आब'आबो टिचार खालामहैगासिनोमोन। बेयो मा खालामदों, जोंहा आब'खौ बहुत दिननिफ्रायनो गाज्रि लेथ्रा मेसेज खालामगासिनोमोन। बे सासे हाबा जाखानाय आरो फिसा थाखानाय मानसि दै रायजोफोर। आरो बे हाबा जाखानाय आरो फिसा थाखानाय मानसि जानानै बियो आरो प्रिन्सिपाल जानानै जोंहा आब'खौ माबायदि मेसेज खालामगासिनो बियो बहुत लेथ्रा मेसेज खालामगासिनोमोन आरो बहुत गाज्रि मेसेज खालामगासिनोमोन आरो फिजिकेल रिलेशनशिप थानो लिंगासिनोमोन बा देहाजों सोमोन्दो थालायनो लिंगासिनोमोन बियो बा प्रप'ज खालामगासिनोमोन। आरो जोंहा आब'आ बेबायदि मेसेज खालामनो नाङा आरो बेनि प्रप'जेलखौ माना खालामनायनि थाखायनो बा बेखौ माना खालामनायनि थाखायनो बियो जों आब'खौ बहुत दिननिफ्रायनो टर्चार खालामगासिनोमोन। जेब्ला जोंहा आब'आ कलेजाव फोरोंनो थाङो, जोंहा आब'आ बेनि इन्टेनसनखौ गम मोननाय लोगो लोगो बा बेनि आखल आखुखौ गम मोननाय लोगो लोगो जोंहा आब'आ अलरेडि बेखौ ब्लक खालामबायमोन। ब्लक खालामनाय उनाव मा जाखो, जेब्ला जोंहा आब'आ कलेजाव फोरोंनो थांबाय थायो अब्ला बे सानफ्रामबो जोंहा आब'खौ टर्चार खालामबाय थायो, बहुत दिननिफ्रायनो टर्चार खालामगासिनो आरो हेरेसमेन्ट खालामगासिनो। हारसिं मोननानै, सिख्ला मानसि मोननानै, कमजोरि मोननानै बेयो टर्चार खालामगासिनो। माने बेनि मथे प्रप'जेलखौ एक्सेप्ट खालामनांगौमोन आरो बेजों देहाजों सोमोन्दो लाखिलायनांगौमोन। बेनि मथे बेबायदि दै रायजोफोर। हिनजाव मानसि होननानै माबायदि नारसिननो नाजायो दानि जुगाव। बेनिखायनो हिनजाव मानसिब्लाबो गोहोगोरा साहस गोनां जानांगौ लोगोफोर। गियान मोननानैबो अगियान मानसि मारै जानो हाखो? अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। अब्ला थेंक्स फर वाचिं।